क'क्राझाराव दिनैनिफ्राय जागायबाय बैसो जानाय गेलेगिरिफोरनि आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप 2024 टुर्नामेन्ट। सोलिफु डिसेम्बर दाननि 27, 28, 29 आरो 30 अक्ट'खालि सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजागोन बे आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप 2024 बे बैसो जानाय गेलेगिरिफोरनि थाखाय खुंनाय टुर्नामेन्टखौ दिनै आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवनानै होयो। सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजानो गोनां बे आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप 2024 आसामनि गासै गं 33 जिल्लानिफ्राय गोबां बैसो जानाय गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदों। मख'जाथावदि बे आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप 2024 फारियै शटपुट, हाइ जाम्प, लं जाम्प, डिस्कास थ्र' आरो खारनाय बादायलायनाय आयदाफोरनि सायाव जानो गोनां गेलेनाय बादायलायनायाव 35 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 95 बोसोर बैसोनि सिंनि गासै सा 1208 गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदों। दिनैनिफ्राय क'क्राझार साइ स्टेडियामाव बियो जागायबाय। गासै 33 डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनिफ्राय बेयाव बाहागो लादों। दासिमहालागै रेजिस्ट्रेसन खालामनायखौ नायोब्ला 1200 बावहाय गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। 35 एजनिफ्राय 95 एजसिम बावहाय प्लेयारफ्रा मुं थिसननायखौ जों नुनो मोन्दों। जोबोद मोजां मोनसे गेलेनाय बादायलायनाय बेयाव जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। एसे आगोलसो आसामनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्मआ बिथाङा नुजाफैनानै दिनैनि जे गेलेनाय बे गेलेनायखौ बिथाङा बेखेवनानै होफैबाय गाहाय आलासि महरै। आरो बिथांजों लोगोसे गोबां क'क्राझारनि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफ्राबो बेयाव बाहागो लादोंमोन। जों मिजिंथिदों जे सानब्रैनि जे गेलेनाय हाबाफारि बे गेलेनाय हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो क'क्राझारनि थाखाय बेयो आरोबाव मोनसे गोजोन थासारि गायसननायाव जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों सानो। मानोना 33 जे जिल्ला बे जिल्लानिफ्राय गोबां बाहाय गेलेनायाव बाहागो लाफैनायजों लोगोसे गोबां अफिसियेल्सफोर बा गेलेमु गौथुमनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। दा बेजों बाहाय जोंनि गेजेराव फोथायलायनाया आरोबाव गोगोमसिन जागोन होननानै जोङो सानदों। जों मिजिंथिदों बेजों आरोबाव जोंनि क'क्राझारा जे स्पर्ट्सनि गमामायै दिनै हाब जाबाय बेखौ जोङो फोरमान खालामनो हागोन। मानोना बोसोरफ्रामबो बावहाय नेसनेल लेभेलनि बाहाय फुटबलजों लोगोसे बायदिसिना बादायलायनाय जे हाबाफारि बे हाबाफारिफ्रा जागासिनो दङ। ओंखायनो नैबे जिहेथु जोंनि स्टेटनि जे गेलेनाय बे गेलेनायजोंबो आरोबाव क'क्राझारा गायसननो हागोन। जे गमामायैनो क'क्राझारा ओरैनो बुंनायावल' नङा, गमामायैनो क'क्राझारा गेलेनायनि मोनसे जायगा होननानै बयजोंबो मिथिजागोन होननानै जों मिजिंथियो। बे रोखोमनि बादायलायनाया क'क्राझाराव थांनाय 2000 मायथाइयाव बियो जाफैदोंमोन होननानै जोङो मिथियो। दा 24 बोसोर गेपनि उनाव आरोबाव बेहाय बेबायदि खेलाखौ जोङो खुंनो हादों। बै समाव KDSAयाव खुंनाय जादोंमोन। नाथाय दिनै जोंहा क'क्राझाराव जिहेतु मोनसे स्टेडियाम दं, साइ स्टेडियाम, बेवहाय माने नेसनेल मोनसे स्टेन्डार्डनि बे गेलेनाया बादायलायनाय जागोन। बेवहाय गासै 12 केटेगरियाव 12टा केटेगरिनि बेवहाय एथलेटिक्सआ जागोन। बैसोखौ लानानै 5 बोसोरनि गेपाव मोनसे केटेगरि, 35आव मोनसेब्ला 40आव मोनसे, बिनि उनाव 45 बेबायदि गासै 12 केटेगरि जागोन। गतिके नायथावथाव मोनसे खेला जागोन। दानो जों नुनो मोनदों 95 एजनि मानसि गेलेगिरियाबो बाहाय गावनि मुंखौ थिसनदों। बे हिसाबै गासै सानोब्ला माने 12टानि खम जाया बाहाय केटेगरिया। बेनिखायनो बाहाय मा एजनि मानसिफ्रा गेलेगोन बेखौ जोङो नुनो मोनगोन। आरो स्पर्ट्सआ जे खुनु रिटायारमेन्ट गैया, उन्दैनिफ्राय माने बोराय बुरिसिम जे गेलेनो हायो बेखौ जों बाहाय दिनै नुनो मोनो।